ओ साथी रे तेरे बिना मैं क्या जीना तेरे बिना मैं क्या जीना थैंक यू शाबाश बेटा बहुत बढ़िया हेलो लोगोफोर नोंथांफोरखौ आंनि इउटिउब चेनेलाव बरायनाय थाबाय दा जों दंफैयो बिराद हाग्रा गेजेराव नै मुम्बाइनि हाग्रा गेजेराव मा खालामनो फैदों नोंथांमोननो खोन्थालांगासिनो दङ ओमफ्राय दा जोङो हाग्रा सिं सिं हाबगासिनो आरोना गिलु बालुसो जायगायानो फाग्लासो सोरजोंबा माबा बुंफ्रांनांगौबा बुजानांगौबा सेसखा मा लाना फैदों नै लोगोफ्रा आंना बिसोर माने जोङो मुम्बाइआव ना हमनो फैदों आरो दा हाग्राबारियाव नै ना दं ना मानै माथामसो ना बेयाव ना मोनगोन नालाय दंग' आरो ना बेयाव ओमफ्राय जों माजों हमगोन सांगे किती ধৰিব আমি হা দে ক এতিয়া আৰু জাল দি মাৰিম মাছ জালটো ক'ত জালটো ইয়াত আছে মোৰ লগত ইয়াত আৰু আৰু ইয়াত মাছ ভৰাই লৈ যাম ইয়াতে মাছ ভৰাই লৈ যাম পালি আৰু না পালেহে লৈ যাম নাপালেতো ক'ত পালে লৈ যাম নাপালেতো আৰু খালি আমাৰ লগত মানে জাল নাই মছাৰি থাকে জালে ক'ব লাগিব এতিয়া বৰ্তমান ঠিক আছে জালে হয় দেখাই আছো আপোনাৰ লগত না এতিয়া আৰু আমি কোচিছ মানে খুমাম মাছ মাৰিবলৈ আৰু আপুনি চাই থাকিব ঠিক আছে बिदिब्ला नोंथांमोना नायलांबाय थादो जोङो नाखौ हमनो सुरु खालामसै आरो ना मोनगोन ना मोना खांख्राइ मोनो ना मा मोनो नायदो नोंथांमोना थ' फाइनालि जोङो दा नै हाग्रा गेजेराव दंफैयो बा गिलु बालुलाय जायगायानो आसुरितखा आरो ना आरो नै जायगाखौ नायगासिनो आरो ना जोङो दा बबाव मोनो बबाव मोना जायगाफोरखौ एसे गिथावथाव मोनो मालाय जायगा ना नै बेफोरनो माइ गायगोन आरो इयाव माइ गायनाय दं आं नोंथांमोननो देखायगासिनो र' देखायगासिनो आयौ बैयो माइ दाना माइ गायनाय दायो जायगाफ्राबो डेन्जारसो फाग्लासो हाग्रा गेजेराव फैनाय खोथा माइबा गाफ्लांलाबायगोनलै र' नोंथांमोननो माइ गायनायखौ देखायनोसै आं नै जोंनि आसामनियानो गायजोबनाय आरोना बियो हाजिरा जाफैयो 600 थाखा जानाय लोंनाय फ्रि आरो बे सोब जोंनि आसामनि हौवाफ्रा आइदै सिथोबा थाम्फै अरदों हौवाफ्रानो गायजोबो आरोना गासिबो हौवाफ्रानो हमलै खांख्राइ मोनबा धर खांख्राइबाबो हम जाजायो खांख्राइबाबो ओइ याते माছ পাবো নাকি টিফিন খালি কৰিবি কেলা মাছ পাৱা নাই আগত ভাত খাই ল'ব বোলে বা আমি ভাত খোৱাই নাই ৰাতিপুৱা ডিউটি নাই এনে আৰু টাইম পাस কৰিব আহিলো আৰু ना टाइम पास खालामनो फैबाय डिउटि गैया नालाय मा खालामनो उफाय गैया ना मोनगौबा फैदोंमोन दा नै ओंखाम जाग्रोसै नै ओंखाम जाग्रोनो खामानियानो जायाखै ओंखाम जाग्रोनो नागिरदों खा কি সবজি কাটলা আৰু আলু মাছ নাই মাছ ধৰবে আহিছে এতিয়া ধৰিম মাছ ধৰা আগতে ভাত খাই বা কি মানুহ বে চাচোন পানী খত পানী মই মাল বুলি ভাবিছোঁ এইটো কিন্তু পাবি না নাই পাক্কা মাছ নাপালে খাকৰা লৈ যাম না ধৰি কিনে কাকৰা লৈ যাম না কাকৰাটো পালি আৰু ডাঙৰ এটা এইটো চা नायदो लोगोफोर माइआ बिसिना नै बोरै खांख्राइया मुम्बाइनि खांख्राइया बेनो नै मुम्बाइनि खांख्राइया माथो गुफुरसो ने गोथाव जागोन ना जायालै बिलाय अरनोबो रोङा खोमा मोजाङानो हमना लांसै बेखौनो ना मोनाबा मासे मोनलायबाय नै खांख्राइ खेबनाल'लै गेला नै बिदियासो गोथाव खांख्राइया
बिदिसो बे गोसोम ना आसामनि बायदि दा बेसो आसामनि बायदि बियो आसामनि खांख्राइ मानै मोनजेनबाय र' मैथाजों जाहैनांगोनलै रिनाव मोनदों गुफुरबाबो लाब्रा है मा लेथ्रा जानांगौ नायदो नै पाहारा लोगोफोर वा पाहारा नै बेयावबा मा बुस्थु खालामोथाय नैहाय बेनो जोंना खांख्राइ हमग्राफ्रा नै वा खांख्राइ हमनै खांख्राइ ओरे बाबा पाइसे एटा पाइसे ओइ तुतर ओइ पाइसे केकराय धरबा लागबो नै खांख्राया लोगोफोर मुम्बाइ ओरै आरो एटा एसे र' एटा धर ओइ अ पालि ini masih kok. Oh, biar bisa खांख्राया मोजां बिदि गोसोमा र' masih kok. Manbaय itu loh. Itu harus boga loh. दायो जोङो नै ना हमनो थाखाय मुस्रिखौ जों जागायजेनबाय आरोना नाखौ मोनगोन ना मोना नायदो अबेथिंबा हमग्रोगोन नोरैहाय माथो नाखौ नुवासै आं बेखौनो खांख्राइखौसो आं बैयाव होनो र' बेयाव सोमावबाय थानांगोन इहाय पातर बानबा लाबो ओ सांगे কি করবা লাগে এইটো চা অলপ তইহে জানে মাছ ধৰিব खोदों खालाम घुराम र' याते घुराम ओरै फैलाय नों ओरै फै एसे खांख्राइ हाबगोन दे सोमावना हरसै ले फालके एता प्लास्टिक थाल बुस्थु लो फिसा मोनबायलै गंसे ओइदुलै अखाबो फैथारसिगोन नै अखा फैबायानो रेस गैयै अखा हाखायो फाग्लासो आसुरित नै खांख्राइ हमदों खांख्राइ मालैना এইটো ओहो एक्टिविन पाली এইটো খাগৰা হয় এইটো মুম্বাই আৰু মই সাংগীৰ লগত আহিছোঁ মুম্বাই सांगी आहा मुंबई खाकड़ा धरे कंपनी का काम छोड़ के खाकड़ा धरे काम आए आज खाकड़ा खाए के लिए क्या सांगे ऑल द बेस्ट थैंक यू उपाय गैया नाखौबो दानि हनायदोंमोन फार्स्ट टाइम हनायखाय आरो मुस्रियाबो एसे मा होनो हजायाखै आरो ना नाखौथ' आं बारा हनो रोंखाया ओमफ्राय लोगो सानै हदों आरो ना ओमफ्राय दा आङो एसे एनै बिदिनो ब्लग नोंथांमोननि सायाव देखायबाय आरो ना नै खांख्राइ खन'दों बियो खांख्राइ दा नायलांबाय थादों नोंथांमोना नै अखाबो हाबाय बिरादनो साथाबो लाबोआखै जोङो मा खालामनो उपाय गैया एकदम नायदो हाजोआ ओरैहाय हाजोखौ नुवाखैना हाजो दंमोन खिन्थु जोमैनि थाखाय नुवाखै आरोना नोंसोरो কি হ্যাঁ কি পাইছে ওই মাছ না কেকড়া देखो ना পাও নাই এই ভিতরতেই ঘুমাই আছে হ্যাঁ ভিতরতেই গই আছে मिला था क्या हाथ में मिला था देख लेना वहाँ पर थोड़ा वो क्या बोलता है मच्छी भी मिल सकता है इधर Oh my God. এনেকা ঘুমাই গৈছে কেনে सॉरी कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर साला तुमको पागल कुत्ते का गाड़ी उठा के ले जाएगा बता रहे हैं हम
Zero mal pawana kut pala umay gisaro tasul. Tatsala. Ha? Ba jongole jongol. Hagrana hagra आरोना मा खालामनो नै ना जानो फैनायफ्रा नाखौनो मासे मोनाखै मा खालामनो दा फिसा फिसाल' मोनो खिन्थु दैया गिदिर ना दै फिसा जानांगौमोन आरोना वाव एटु কি বুঝলে सांगे एटु जंगल जंगल माने কি जंगल एटु जंगल है ना अ माने जुखाम बायदि नुयो आरोना खिन्थु बे जुखाम नङा हाग्रा गोजा आरोना नै ओइ एकदम दैज्लां बोथोर बायदि नांखायो गाइसमोन माइ गायनो फैनाय बायदि नुखादों दा आंखौ ना नायदो फोथाराव बा ओरैबायदि मजा डिउटि गैया नालाय ओंखायनो नाखौनो आइदि अ माय गड माबा हाबबायलै बिसिनि माइ गायग्रा जायगाया ना अन्थाइ गोजा फाग्लासो यो ओइ सांगे ओइ थाते पानी आसे देखुन सासन ना मोनबा मैथाजों संनानै खोरोरो जागोनलै मेक्सिदाय खाटा सब्जि लगल खामना मास पालि पामना नापाम सामारो ना मोनगोन ना मोना नायनि जों साब्रै फैदों आरोना सानैया बैहाय ना ओइ खनायाव आरोना ओइ खनायाव ना बोगासिनो बिसोरो ओमफ्राय जोङो खांख्राइ नागिरदों आरोना बेहाय नायनि माबैसे मोनो खांख्राइखौ शिट दैया गोथौथार दैयाबो जा लेथ्राखालै आयौ अन्थाइ गोबौ गोबौथार अन्थाइ गोबौ गोबौथारलै आयौ बाप ओस बाप हाबजोब्बाय नाखौथ' मोनगोन ना मोना फात्ता गैला खांख्राइखौथ' एसे मोनबाय मोननायालाय ओमफ्राय बेयावबो माइ गायदों आरोना नै माइ गायजोब्बाय अ सांगे कट आसे ना बेयाव ना दंनो गिदिर गिदिर बैहाय थांना दंहैयो दा थांगासिनो आरोना एकदम माबाया दुब्लिया अन्थाइ गोजा माइखौ बेयावनो जोंनि माबाफ्रानो गायजोबनाय आरो बर'फोर ओमफ्राय हारसाफोर बिदिनो सेंग्राफोरखौ बिसोरो लेंहरो आरो हाजिरा मावनो थाखाय ओमफ्राय जोंथ' गाया जों डाइरेक्ट डिउटियाव थाङो आरोना ओमफ्राय शिट अन्थाइ गोबौ गोबौथार आयौ नै मा माजों दै फैयो मा माजों माइ गायो फुरा हाग्रा गोजाखानाय हाजो अखा फैगौ खिन्थु नोगोद नै जोमैया मा खालामनो जोमैयानो जोमै आरो थ' लोगोफोर अखा हाबाय खारनोसै उ माय गड अखा हाबायलै उ शिट মাছ আছে না এটা মাছছিলো মই তো সাংগি ক কি কৰি আছা তই মই এইটো কি কয় খাকড়া কাকড়া কি কৰি আছা आदिवासी से खाकड़ा बोले हाँ खाकड़ा के गोड़ भांगा तो काहे कि हमके टिफिन छोटो है खाकड़ा बेसी होता है गोड़ भांगा माने बे बुंदों आरोना जेनेबा आथिङा खारो नालाय दाबु सिफायनांगौ जायो ओमफ्राय जायगाया फिसा थोआ बिनिखायनो माने बे आथिंखौ सिफायगासिनो आरोना ना क्या बोलते हैं संगे
माने हम लोग का जो खकड़ा पकड़ा हुआ है हाँ वो इधर से खकड़ा भाग रहा है, ज्यादा हो गया है, हाँ इसलिए इसका पेट टूटा है, पेट टूटा हाँ। रहा है। हमने माने खकड़ा बेसी हो जैसे टिफिन छोटा के वजह से खकड़ा के गड़ टूटा थी, ताकि यहाँ एडजस्ट हो पारी, नहीं तो खकड़ा भाग जाए ना, इटी डब्बा खोलते से दूसरा खकड़ा ढालबे बोले से भाग जाए, इसलिए हमने फिलहाल खकड़ा के धार के दोनों एखन पाथी के डाटा टूटाई के सबके एडजस्ट कराती, काहे की जगह हुई बोले खकड़ा हमने बेसी से लेके एक बार हुए। अच्छा थेंक इउ ओके नायाथ' मोनहां जागासिनो दं दायो ओमफ्राय जों दा नाखौ नैबे दैयाव दै फिसायाव जोङो नायगोन आरो नैबे दै फिसायाव जोङो हमनानै नायग्रोनोसै मोनोना मोना बाखिथ' आंनिफ्रायबा खिन्थु नाखौ एसेबां जों मुस्किलै मोननाय नङा दैया बिराद गोथौ बेहाय खिन्थु आस्रा थायोबा आस्रा जे थायोबा जों नाखौ मोनगौमोन आरोना दा जोंनियाव आस्रा जे गैया जों मुस्रिसो लाना फैदोंमोन आरोना माने खुनु गेरेन्टि होनो हाया आरो जों दा नाखौ मोनलांगोन ना मोनलाङा थ' बिदिबो लोगोफोर नोंसोर नायलांबाय था भिडिअखौ इन्टारेस्टिं नांगोन ना हमनाया मुम्बाइआव ना हमनायथ' माने हाग्राबारियाव जों ना हमफैदों आरो नै सिख्लाफोर दंफैयोहाय नै नावलाय सिख्लाफोर फैदों अखा हाबाय सेस जालालै ओइ जल्दियाव अ माय गड अखा सिजोब्बाय नायदो सिख्लाफ्रा बै हाग्रा सिङाव दङैनो थ' लोगोफोर दा जोंना नै लोगोफ्रा सानैयाव गारबोजादोंमोन नै दासो फैगासिनो दङ ओरै फैनो मोनानो नै जों ओइ सानैसो सिख्ला फैनानै दंफैयो बै खनायाव ओरै खनायाव सानैसो सिख्ला फैनानै दंफैयो आरोना ओइ नै इसोरजों रायज्लायहैनो नागिरदों नायथा ओरैहाय अ माने बे माइ गायनाय नालाय दुब्लिजों थाबायहोआखै आरोना इसोरखौ संगे क्या कर बे रुको फोन आ रहा है रुको फाइनाली लोगोफोर जों दायो नाखौ हमखांबाय आरोना नै इयाव लाबाय माखासे नाखौ सिथोबा सरि दै इयाव लाबाय माखासे ओमफ्राय खांख्राइखौ नै सांगेया लाबाय कितना मिला संगे पूरा टिफिन भर के मिला है अब इसको क्या करेगा रात टिफिन का ढक्कन भी नहीं लग रहा है अभी तक। अच्छा इसको फ्राई करके खाएंगे ओमफ्राय बोरै नाया मैं बैयावसो स्टुनाव नै बेयाव माखासे ना लाबाय गिदिरखौ बेयाव लाबाय गिदिरा ओमफ्राय नै फिसाखौ नायदो गैयालै नायानो ओरैनो माने डिउटि गैयैखायसो टाइम पास खालामफैदों आरोना जोङो ओरैनो रुमाव थाबाय थानो बानानै बरिं नांनानै जि मोनबाय बेखौनो लाबाय आरो मा खालामनो उफाय गैया ओमफ्राय जोङो दायो रुम फारसे थांफिनसै आरो ओमफ्राय इमारजेन्सि एसे फिसा खामानि दंनो दा बिदिबा भिडिअखौ आं बेखिनियावनो दोनथ'नोसै लोगोफोर बाय